खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायफिनबाय फंबाय बिनानावमोन आं दिनै फिन नोंथांमोननि सेराव सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैफिनदों। सोंनाय फिननाय आयदायाव भारतनि आसामनि आरो जोंनि ओनसोलनि माखासे सोंथिफोरखौ जथायनानै सोंनाय फिननाय आयदाखौ नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। नोंथांमोना दिनैसिम दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालामना ला। दिनैनि गिबि सोंथि आसाम पुलिसखौ मा मायथाइयाव दादोंमोन? जों बयबो मिथिगौ आसाम पुलिसखौ 1826 मायथाइयावनो दादोंमोन। नैथि सोंथि बिबार लाइसिनि सुजुगिरिया सोरमोन? बर'नि गिबिसिन बिबार लाइसिनि सुजुगिरिया जादोंमोन सतिश चन्द्र बसुमतारी। थामथि सोंथि बिस्मय लाइसिनि गाहाय सुजुगिरिया सोर? बिस्मय लाइसिया जादों बयजोंबो अनसायजानाय मिथिजानाय असमिया लाइसि आरो बे लाइसिनि गाहाय सुजुगिरिया जादों शशि फुकन। आसामनि राजथावनिया दिसपुरनि सिगां बबेहायमोन? जों मिथिगौ आसामनि राजथावनिया दिसपुरनि सिगां शिलंआवमोन जेब्ला मेघालयाबो आसामनि बाहागोमोन। बाथि सोंथि बर' सुबुंजों दैदेनजानाय ओनसोलारि मोननै राजखान्थि हान्जाया मा मा? फिननाया जादों BPF आरो UPPL। BPF नि आफादगिरिया जादों हाग्रामा महिलारि आरो UPPL नि आफादगिरिया जादों प्रमद बर'। दथि सोंथि आथिखाल आसाम भाजपानि आफादगिरिया सोर? आथिखाल आसाम रायजोनि भारतीय जनता पार्टीनि आफादगिरिया जादों भबेश कलिता। स्निथि सोंथि जौसिन बिजिरसालिनि असमिया गिबि गाहाय बिजिरगिरिया सोर? फिननाया जादों रन्जन गगৈ। रन्जन गगैआनो जादों गिबि असमिया गाहाय बिजिरगिरि। दाइनथि सोंथि अलिम्पिकआव बान्था देरहानो हानाय असमिया सुबुङा सोर? जों मिथिगौ टकिअ अलिम्पिकआव देरहासारनो हानाय लाभलिना बरग'हायानो जादों असमिया गिबि सुबुं बा आसामनि गिबि सुबुं जायनो अलिम्पिक बान्था देरहानो हादों। ISL आव गेलेजेननाय सानै बर' सुबुङा सोर? ISL आव गेलेजेननाय सानै बर' सुबुङा जादों दुर्गा बर' आरो हलिचरन नार्जारि। जिथि सोंथि अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि गाहाय मावख'आ बबेहाय दङ? अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि गाहाय मावख'आ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव दं। जिसेथि सोंथि बर' थुनलाइ आफादखौ माब्ला दादोंमोन? जों बयबो मिथिगौ बर' थुनलाइ आफादा जोंनि माहारि आफाद आरो बे आफादखौ 1952 मायथाइनि 14 नभेम्बर खालाराव दानाय जादोंमोन। जिनैथि सोंथि बर'नि सोर गाहाय बिसायख'थि कमिसनार जादोंमोन? बर'नि फिसा हरिशंकर ब्रह्म बिथाङानो गिबिसिन गाहाय बिसायख'थि कमिसनार जादोंमोन। आसाम रेजिमेन्टखौ मा मायथाइयाव दादोंमोन? आसाम रेजिमेन्टखौ 1941 मायथाइनि 15 जुन खालाराव शिलंआव दानाय जादोंमोन। जिब्रैथि सोंथि BCCI नि आबुं मुङा मा? BCCI नि आबुं मुङा जादों दि बर्ड अफ कन्ट्रल फर क्रिकेट इन इन्डिया। गिबि असमिया सावथुना मा? गिबि असमिया सावथुना जादों जयमती।
जयमतिखौ दिहुनदोंमोन दिथा होदोंमोन ज्योति प्रसाद आगरवालाया। 16थि सोंथि आसाम हादोरसा बिबारा मा? आसाम हादोरसा बिबारा जादों कपौ बिबार एबा कपौ फुल, जायखौ बिहु मोसानायाव सिख्लाफोरा खानायाव थेबनानै लायो एबा खफायाव थेबनानै लायो। हादोरगिरिखौ सोर बिसायख'यो? हादोरगिरिखौ खेंस्लायै बिसायख'नाय जायो। लक सभा, रायजो सभा आरो हादोरसा आयेन आफादनि बिसायख'जानाय सोद्रोमाफोरा बिसायख'यो। 18थि सोंथि लक सभानि मासिगिरिया सोर जायो? लक सभानि मासिगिरिया बुंथिगिरियानो मासिगिरि जायो। 19थि सोंथि आसामाव मोनबेसे लक सभा समस्ति दं एबा बियाब दं? आसामाव गासै मोन 14 लक सभा समस्ति एबा बियाब दं। जोबथारनाय सोंथि लक सभायाव गासै मोनबेसे समस्ति एबा बियाब दं? गासै 543 समस्ति एबा मासि दङ। सोंनाय फिननाय आयदाखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय फंबाय बिनानावमोन। फिन सोंनाय फिननाय आयदाखौ नोंथांनि सेराव लानानै फैफिनगोन। नोंथांमोना दासिमबो इडुकेट्स बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालामना ला। गोजोन्थों।